खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ बिटिसि बिसायख'थिनि थासारियाव गोबां सुबुंफ्रा ससियेल मिडिया पर्टेल लोगोसे इउट्युबनि गेजेरजों एप्सुखौ बायदि बायदि खोथा बाथ्राजों मुं सुनो नागिरदों नेगेटिभ बाथ्रा फोसावदिं खालामदों बेफोर थासारिखौ नुबाय थादों होनना बाथ्रा बुंथिदों मोनसे खौरां मेलनि गेजेरजों एप्सुनि आफादगिरि दिपेन बर'आ बिटिआर गोरोबथा आरो बिटिसि गोरोबथा बे मोननै गोरोबथाखौ लानानै गोबां दान्थे बिदान्थेबो खालामदों बे बाथ्राखौ बुंदों एप्सुनि आफादगिरि दिपेन बर'आ एप्सुनि आफादगिरि दिपेन बर'आ बुंबावनाय बायदिब्ला बिएसि बिटिसि आरो बिटिआरखौ बर' हारिया मोननो हादों बर' रावखौ 8थि सिडुलाव सोसननो हादों आरो बर' रावखौ आसामनि सोरखारि लोगो राव हिसाबै गायसननो हादों बेनि जारिमिनफोरखौ मोजाङै मिथियाजासेनो गावबा गावनि पपुलारिटिनि थाखाय एप्सुखौ रायनाय एप्सुखौ मुं सुनाय बेफोर सोंखारिनाय सुबुंजों एप्सुआ कमप्रमाइज खालामनाय नङा एप्सुआ ओरैबायदि मोनसे थासारियाव जोनोम जादों जाय थासारियाव हारिखौ फोथांना लाखिनो थाखाय गोनांथार जादोंमोन हारिनि सार्थ आरो हारिनि जेंनाखौ नोजोर होबोदों आरो थांखि लाबोदों फैबाय थानाय समाव सोरबा जुदि एप्सुखौ दिनैनि समाव सोंखारियो मुं सुयो रायो अब्ला जोंहा बेनि सायाव दुखु मोननाय गैया बे बाथ्राखौ बुंबावो एप्सुनि आफादगिरि दिपेन बर'आ बिथां दिपेन बर'आ आरोबाव बुंबावोदि बिथांमोनाबो मोजाङै साननाय हनाया मोजां बिथांमोना गाव गावनि पपुलारिटिखौ बांहोनो थाखाय एप्सुखौ सोंखारिनानै मुं सुनानै रायनानै पपुलारिटि लानो नागिरोब्ला बेनि रिएक्सनखौ एप्सुआ होगोन नाथाय जोङो हारियाव दाङाबाजि जानायखौ माब्लाबाबो लुबैया जायफोर सुबुंफोरा बिटिआर गोरोबथानि उनाव बिटिसिनि मोनखानाय मोनथायफोरखौ लांफिनजोब्बाय जोंहा हा हु मोनथाय गैला मोन 10 डिपार्टमेन्टखौ लांफिनबाय बेबायदि बुंनाया मुं सुनायनि अनगायै जेबो गैया होनना बाथ्रा बुंबावो थांनाय 2003 मायथाइनि बिटिसि गोरोबथाया 2020 मायथाइनि बिटिआर गोरोबथाजों जेबो बेले बेजे जायाखै 2003 मायथाइयाव 6 सिडुलाव हाजोनि एरेन्जमेन्टखौ हायेनाव लाबोनायखौ बिटिएडिआव दोननाय जादोंमोन आरो बेयाव हानि सीमाया संकसनिफ्राय 5-9सिम जादोंमोन 2020 मायथाइनि बिटिआर गोरोबथायाव हानि सीमाया संकस 5-9निफ्राय बारायनानै गहपुरसिम जादों होननानै बिथां दिपेन बर'आ फोरमायबावो नैथि खौराङाव दङ जों मिथिगौदि दिनैनिफ्राय 30 आरो 40 बोसोर सिगां बर'नि गेजेराव गोबां दाङाबाजि जानानै थांबाय बर'नि गेजेराव गोबां नांज्लाय खमज्लाय बुथारलायनाय जाथायफोरा बै समाव जादोंमोन जेब्ला बर'आ गासैबो हारिजों मुगैजायोमोन नासयजायोमोन बेनि गेजेराव गावजों गावबो नायलायनो हायै मुं सुलायनाय नासयलायनाय जाथायफोरा जालांदोंमोन बै समाव बर'फ्रा गुबुन गुबुन जायगायाव थांलाय फैलाय खालामनो थाखाय एबा हान्थिनो थाखायबो गिनो गोनां थासारि जानानै फैदोंमोन बे बिथिंखौ नोजोर बोनानैनो गहपुराव जालांनाय जाथायखौ लानानै बे समाव हाग्रामा महिलारिनि सायाव बाथ्रा बुंथिदों गहपुरनि सासे सांग्रां नोगोरारिया 534 मुंख्लंफोरनि थै बिथांमोननि बावसोमनाय आरो नाजानाय जोंनि गहपुर हालामखौ हाग्रामा महिलारिया गोसोखाङाखै मेल मिटिंफोराव सनितपुर बिश्वनाथ आरो गहपुरनि सिमाङा जेब्लायबो जाफुंनाय नङा होननानैबो बुंदोंमोन हाग्रामा महिलारिया जोंनि गोसोआव जोबोद गोनो गोथो खालामदोंमोन जोंखौ गोबां जिंगायाव खोख्लैदोंमोन बड'लेण्ड सोमावसारनायाव मैखोमै बाहागो लानाय सासे सोमावसारगिरिफ्रा बेफोर बाथ्राखौ फोरमायदों जुबिन गार्गनि थैनायनि सायाव रायजो सोरखारा नायबिजिरगोन रुंसारि जानायनि उनाव बिथांनि थैनायनि सायाव नायबिजिरनांगौनि दाबि खालामदों रायजोआव खायसेया बे जाथायनि सायाव सिबिआइनि नायबिजिरनायनि थाखायबो दाबि खालामदों बे बिथिंखौ नोजोर बोनानैनो जुबिन गार्गनि थैनायनि नायसंनाय एबा सिआइडिनो होनो बिथोन खालामदों गिबि मन्थ्रिया सिया कान्दु महन्त सिद्धार्थ शर्मानि हेंथायै नायसंगोन जुबिन गार्गजों सिंगापुराव थाफानाय साफ्रोमबो नायसंनायनि आवथायाव फैगोन हादोरसानि गोबां थानायाव गसर थिसनदों होनना बे समाव मिथिमोन्दों जुबिन गार्गआ सासे मुंदांखा रोजाबगिरिल' नङामोन बिथाङा मिथिंगानि सासे गोसो गुदुं मोजां मोनग्रा सुबुंमोन बिथाङा गोबां समावनो फोरमायनानै गालांदोंमोन दि बिथाङा बिफांफोरखौ बेसादारि अनथोबनिख्रुइ बांसिन बेसेन गोनां होननानै बुंबोदों गोबां समफोराव जेब्ला बिथाङा थांना थानाय समाव सुबुंफोरा बिथांनो गामसा एबा बिबारनि थफ्ला गथायदोंमोन अब्ला बिथाङा गुरैयै बोसोन होनानै बुंदोंमोन दि आंनि मुङाव फांसे बिफां गाय जाय बिबार एबा गामसाफोरनिख्रुइ गोबावसिन जोरगोन एबा थावरिगोन बिथाङा थांना थानाय समाव हाग्रा फोजोबस्रांनायनि हेंथायै सांग्राङै सोमावसारदोंमोन आरो सानसेखालि गुवाहाटीनि दिगुली पुखुरियाव बिफां दाननायनि बेरेखायै बिथाङा गसंथेदोंमोन आरो बाथ्रा दिखांदोंमोन दि सोमखोर जिउखौ रैखा खालामनाया नेरसोनारि मान मोननायनिख्रुइ गोनांसिन बिथांनि थाखाय बिफांफोरा आबहावानि बाहागोल' नङामोन बिसोरो सुबुं माहारिनि थांना थानायनि थाखाय गोनांथारमोन मिथिंगानि फारसे जुबिननि गोथौ अननाया बिनि जिउनि गुवार सान्थौखौ दिन्थिदों
देंखो, सुबुं माहारि आरो आबहावा गासैबो गावजों गाव सोमोन्दो गोनां। बिथाङा फोथायोदि बिफांफोरखौ रैखाथि होनाया फैबाय थानाय उन जोलैफोरनि थाखाय इयुन जोलैखौ थि खालामनायनि मोनसे आदब होननानै बिथाङा बुंनानै गालांदोंमोन। जुबिन गार्गनि रुंसारि जानायनि खौराङा बलिउडखौबो सोमोनांहोदों। मुंदांखा बलिउडनि रोजाबगिरि एबा मेथाइ खनगिरि श्रेया घोषालआ गावनि इन्स्टाग्रामनि गेजेरजों जुबिन गार्गनि रुंसारि जानायाव दुखु फोरमायदों। बे खौराङा बिथांनि गोसोखौ सिमफायदों। जुबिन गार्गखौ हादोरारि आइकन होननानै बुंनानै बिथाङा मख'दों दि बिथाङा सासे मेगास्टार आरो सासे समायना सुबुंमोन। बेबादि बिथाङा पस्टनि गेजेरजों फोसावदों। मिज'रामाव फिन आरोबाव 144 कौटि रांनि ड्राग्स जब्द खालामनो हादों। बे जाफुंसारनाया बिएसएफ आरो नारक'टिक्स कन्ट्रल ब्युर'नि जथाय अपारेशननिफ्राय मोन्नाय जादों। बे अपारेशनाव 9.6 लाख ड्राग्सनि टेब्लेटफोरखौ जब्द खालामनाय जादों, जेराव बे जाफुंसारनाया बिएसएफ आरो नारक'टिक्स कन्ट्रल ब्युर'नि जथाय अपारेशननिफ्राय मोन्नाय जादों। बे अपारेशनाव 9.6 लाख ड्राग्सनि टेब्लेटफोरखौ जब्द खालामनो हानायजों लोगोसे मिज'रामनि सेरसिपआव थानाय गंसे बलेर' गारिनिफ्राय बोखांनो हानायाव गासै 3 सुबुंफोरखौ हमनाय जायो। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।